खुलुमबाय लोगोफोर, आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासिखौबो बरायबावनाय थाबाय। मालाखौ बसनो नागिरो फिसाजोआनो। उथा नायदों, उथांनो खोनायाखै आरो बियो। मा नामसो सोंग्रोबावबा अबाव थांनो होननायखौनो। मा नामसो सोंग्रोबावबा। लायाखैमोन आं, दासो लाबाय। ओरैनोसो साइज नायग्रोदोंमोन। ओइ ओइ बुजागोन आंजों। नै बुगोन आं। मामे Sanfung खारलांबाय गथ'खौ लेंहरदोंमोन। खारलांबाय। जि थिखोनो थांसै आं माने मोनाबाय नालाय जि थिखोबाय थिखोनोसै आरो। ओमफ्राय लामायाव दसे बेरायहैदोंमोन। अमा फिसा जानानै देरबाय आरो। हांसोआव बाव फैदों जोंहाना। ओइजों थांनो नागिरदों इयो, ओइजों थांनो नागिरदों खोमा। बेनि एरसोबाय। नांगोन। एसे नांथाबानो बिदि थायो। सिलिखा फिथाइनि सिलिखा फिथाइ थाइबायानो।